APB हानजाया एक्स NDFB फोरनि बिथायाव जानाय आगोलनि सरकारनि दिनाव जोङो मोनसे मोजां प्लेनिं परिकल्पना लानानै खामानि मावाखै। 12 बोसोर जाबाय 12 बोसोर बेखायनो गोविंद बसुमतारी कुंडिनफ्रा NDFB क्रिकेटार बे फट'आव नुनाय जाय आंनि साखाथियाव दं जोंनि बर' मानसिफोरनिफ्राय 39,000 सासेयाव कम्पानियाव साख्रि होगोन होननानै थगायनानै रावनिबो फन हमा सोरबाफोर नुसनदोंबा हमना दोन आरो बिनि उनाव आंनिसिम खबर हर आं फन नाम्बार होदों। राजाया बे BPF आव थानाय नंलिया जों भिडिअनि फुटियाव खोनाखाबाय सावरायग्रा सारा मा बुंखो पार्टी सोलाय सुलु आरो अबेबा पार्टीखौ मोजां मोननानै अबेबा पार्टीखौ जोगारलांनाय नों आंहा बुंनो हानाय अधिकार थाया गाव गावनि थांखि थायो पार्टी सोलाय सुलु सोरखौबा मोजां मोननानै अबेबा पार्टीयाव जयेन जाहैनाय गाव गावनि माखासे एजेन्डा थायो पार्टी सोलाय सुलुखौ रावबो बादा होनो हानाय आरो अबेबा पार्टीयाव हाबैनाङा बेखौ बुंनो हानाय रावहाबो अधिकार गैया नाथाय सावरायग्रा सारखौ रायजो राजाफ्रा गाव गावनि बेसेन गोसा समखौ नांगोलनि सबियाव भट होनानै देरहासार खालामदोंमोन सावरायग्रा सारा नांगोलखौ जोगारनानै ट्रेक्टराव गाखोयो बे समाव रावनावबो सोङाखै रायजो राजाफ्रा मानो ट्रेक्टरखौ फेजेनदोंमोन आसि थाइसेनि पावारखौ नांगोलनि फिक्साराव भट होनानै सावरायग्रा सारखौ देरहासार खालामदोंमोन सावरायग्रा सारा सोंनांगौमोन आं नोंसिनि बेसेन गोसा भट होनाय आसि थाइसेनि पावारखौ नांगोलनि फिक्साराव भट होनानै आंखौ गोहोगोरा आरो आंखौ देरहासार खालामदोंमोन आङो नांगोलखौ जोगारनोसै आं ट्रेक्टराव गाखोनोसै नोंसोर आंखौ मा सानो रावनावबो सोङाखै नाथाय नैबे फैबाय थानाय BTC इलेक्सनाव सावरायग्रा सारा सोरबा ट्रेक्टरखौ मानो फेजेनदोंमोन आरो नांगोलखौ मानो देरहासार खालामदोंमोन बिनि उद्देश्यखौ सावरायग्रा सारा बावनानै दं नामा ट्रेक्टराबो जोंनिनो बर' हारिनिनो गोख्रों हानजा होननानै जों बुंनानै लानांगोन आरो नांगोलाबो जोंनि बर' हारिनि गोख्रों पार्टी होननानै जों बुंनानै लानांगोन नाथाय दैदेनगिरिफोरनि मावनो लानाय आरो मावनाय खामानिखौसो जोङो दैदेनगिरिखौ आसि थुनानै जोङो बे दैदेनगिरिया मोजां नङा आरो बे दैदेनगिरिया खामानि मावनो रोंनाय सासे दैदेनगिरि नङा होननानै जोङो बुंनो हानाय अधिकारा जोंनाव दं ट्रेक्टराबो जोंनिनो पार्टी नांगोलाबो जोंनिनो पार्टी नाथाय लिडारनि स्वभाब लिडारफोरनि माखासे आखुआसो रायजो राजाफोरनि थांखि आरो रायजो राजाफोरनि मिजिंखौ थुख्रा थुख्रा खालामो भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां अब्लानो बुजिगोन सोर लिडारा गोख्रों रायजो राजाफोरनि थांखि आरो मिजिंखौ खामानि मावफुंनानै होग्रा बारहुंखा जायोब्ला सारअन्थाइ थिंजों गब्लङोब्ला जोङो सरकारनि जेबो मोना खिन्थु सरकारा माजों होयो जोङो नायनानै बिटिआर गभर्नमेन्टआ अननानै माब्लाबा बिदिनो हानायखिनिखौ होनोसै खिन्थु सरकारनिफ्राय आदाय खालामनोब्ला नोंनि हाया थिग जानांगोन जोंनि मानसिफ्रा दिनै कनसियास नङा जे आंहा बे हादे आंनि होननाय लेखाबो सोरनावबा गैया दा बेनिखायनो जों बे ओनसोलनि मालिक थिगानो खिन्थु नोंनि अधिकारा नोंनाव गैया खिन्थु वेरेस नोंहा लेखाया थिग नङा अब्ला एप्रिल दानाव जोनोम मोननाय APB राजखान्थि हानजाया खम समनि गेजेरावनो गोबां ब्लक लेभेलखौ दाबाय थादों आथिखालाव बे APB राजखान्थि हानजानि थासारिया माबायदि साननैनि सिगाङाव 2 दान कमप्लिट जाबाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड हानजाया जों आसा खालामनायनिफ्राय गोबां साबसिन थासारियाव दङ होननानै बुंनो हायो जों बे 2 दानावनो BTCनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दं गासैबो डिस्ट्रिक्टआव जोङो बेरायनाया जाजोबदों दाफुंनायाबो फ्राय ब्लक खिनिया दानाय जाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो मोनसे मोननै आद्रा दंबावो आरो दा गोबां जायगायाव प्राइमारि कमिटिफोरबो दानाय जादों स्ट्रं माने मोजां गोख्रों कमिटिफोर जों मोननो हादों आरो जों आसा खालामो बे जुननि दानावनो गटे जोंनि जा दाफुंनाय स्ट्राक्चार बानायनाय बियो कमप्लिट जागोन होननानै फैबाय थानाय BTC बिसायख'थिनि गथ'नि थाखाय APB राजखान्थि हानजा हिसाबै बेसेबां थियारि जों थियारि खालामबायसो थादों दायो बिसायख'थिनि थाखाय खारन जोंनि जा कमिटिफोर बे कमिटिफ्रा कमप्लिट जाजोबनायनि उनावहाय डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि आरो बुथ लेभेलाव गटे जाजोबनायनि उनावहाय जोङो बेनिफ्राय रिपर्टफोर डेफिनेटलि जों मोनगोन बेनि सायावनो सोनारनानै
जोंनि बाखि थियारिया जागोन। समाजारि बिजोङाव नुनो मोनो एपिबि राजखान्थि हान्जाया सोरनिबा थुनज्लायनायाव जानाय होननानै सोरखौबा बेकआप खालामनो थाखायसो जोनोम जादों होनना बे बेलायाव मा फोरमायगोन? नंथारा बेखौहाय बुंखागोन बायदिसिना बाथ्रा जायफ्रा बुंदों बिसोरबो मिथिगौ नङा होननानै आरो जायफ्रा सन्देह खालामनानै बुंदों सोरबाया हयथ' हिंसा बुंनो हागौ। एपिबि हान्जाया एक्स एनडिएफबि फोरनि बिथायाव जानाय बेवहाय बियो आरो सोरबा गुबुन हान्जानि थुनज्लायनायाव जानायनि सोंलुआनो फैनो हाया। NDFB dia nama masalah APB ni नाजानायजोंसो जिहेतु दोलोनि राजनीतिक नाजानाय राजनीतिक दोलोनि नाजानायजोंसो जोबथेसालिनिफ्राय उदां जादों। गासैबो खामानियाव राजखान्थिनि नारसिननाय नांगौ जायो। दानि मुगायाव मोनसे सिस्टेमजों गोरलैयै जिनिसफ्रा जाथावथावब्लाबो जाया खारन बयहाबो गावबा गाव सार्थनि खोथा सानो। थिग बेबादिनो दा बिथांमोना जे जेलाव दङ जों आसा खालामगोन खारन जोंहा खुनु जोंनि गावनि पावारनि सार्थ गैया। बे बिटिसि हालामनि रैखाथि जायफ्रा जेलाव दङ बिसोरो उदां अख्राङाव फैनांगौ बेफोरनो जोंनि गुबै थांखिया। बेवहाय जोङो गुबुन सार्थ गैयैखाय जों जेसेबां हायो जेसेबां लेभेलहालागै थांनानै बिथांमोननि उदांथिनि थाखाय जों खामानि मावनांगौ जों मावगोन आरो बेवहाय जों आसा खालामो खारन जों दासिम जेसेबां मावबोदों दिल्ली सोरखारजों आरो आसाम सोरखारजों सावरायनानै जेसेबां खामानि जों मावदों बिथांमोननि हेफाजाब जों मोनदों। जों थाङै थुङै नुहैयो जे जोंनि गावनि सोरखाराबो बेयाव मदद होनांगौ। बेवहाय जों सानो जों बेखिनिखौ खालामनो हागोन। थेंक इउ।